আমি फेरेंगा भोट निदिउ बयबो रायजो राजाफोरा बेखौनो बुङो जे गोदान सरकार परिबर्तननि नामाव जों भट होबाय किन्तु जेबो परिबर्तन जायाखै होनना बुंदों। इन्ट्र' भिडिअ जायफोरखौ नुदों जोङो दान्दिसे उनाव रायलायलांबाय थादिनि दा गिबियावनो बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोसेयैनो आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ लोगोसेयैनो मिजिंथिबाव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो चेनेलाव जुदि नोंथाङा गोदानै नुजाथि फैदोंब्ला प्लिज चेनेलखौ अनसायोबा साबस्क्राइब खालामनानै लादो। फैगौ बिटिसि इलेक्सनाव आङो मुनमुननि एगेन्स्टआव नैबे पर्बत जरायाव इलेक्सन गेलेगोन। बे ससे भिडिअआव इएम रनजित बसुमतारी बिथाङा 14 नं चिरां दुवारखौ नागारनानै पर्बत जरा समष्टियाव मुनमुन ब्रह्म बायदेवनि एगेन्स्टै भट गेलेनो इलेक्सन गेलेनो फैगौ बिटिसि इलेक्सनाव थागथियारि खालामदों। बिथाङा गावनि खुगाजोंनो फोरमायदों। नाथाय साननो गोनां बाथ्राया बेसो जे 14 नं चिरां दुवाराव बिथाङा देरहानानै दा बर्तमानाव इएम जानानै दं। नाथाय अब्लाबो बिथाङा गावनि देरहानाय समष्टिखौ नागारनानै मानो पर्बत जरा समष्टियाव थांनो ओंखारखो साननो गोनां बाथ्राया बेसो ना 14 नं चिरां दुवार समष्टिनि रायजो राजाफ्रा एबा भटारफोरा बिआर फेरेंगा एबा रनजित बसुमतारी बिथांनि सायाव गोजोननाय गैयैखौ बिथाङा आन्दाज मोनबाय नामा? बिथाङा फैगौ जिहेतु बिटिसि इलेक्सन बे बिटिसि इलेक्सनाव चिरां दुवार समष्टिनिफ्राय गावनि जेनगोनखौ निसय आन्दाज मोनखाबाय जानांगौ जायनि थाखाय बिथाङा दिनैहाय चिरां दुवार समष्टिखौ नागारनानै पर्बत जरा समष्टियाव मुनमुन बायद'जों एगेन्स्टआव भट गेलेनो होननानै बिथाङा गावनि खुगाजोंनो फोरमायनानै लादों। नाथाय साननो गोनां बाथ्राया बिसो पर्बत जरा समष्टिनि रायजो राजा एबा भटारफोरा बिआर फेरेंगा बिथांखौ एबा रनजित बसुमतारी बिथांखौ माबायदि अनसायगोन माबायदि हेफाजाब होगोन बिथाङा बे समष्टियाव देरहागोन ना देरहाया बेखौ बिथाङा साननो हादोंना हायाखै बिनिबो माखासे भिडिअ ओंखारदों। दा फैगौ बिटिसि इलेक्सनाव मुनमुन बायद'नि एगेन्स्टै जितु बिआर फेरेंगा बिथाङा भट गेलेनो ओंखारदों दा बेयाव पर्बत जरा समष्टिनि रायजो राजाफोरा मा बुङो बिनिबो मोनसे ससे भिडिअ दं एसे नायदिनि। मुनमुन बायदर एगेन्स्टआव जुदि फेरेंगा খেলে আমি फेरेंगा ভোট নিদিউ কারণ এইখন জাগার মানে মেন মানে আমি যাক ভাল পাও চালাবিলা অঞ্চলের গোটেই জাগার এরিয়ার মানে পর্বত জোরার ইলেকশনের মানে যাক আমি ভাল পাও তাকে ভোট দিম। মুনমুন বাইদেউক আজিলৈকে আমি বিয়া পোৱা নাই আগন্তুক দিনত আমি মুনমুন বাইদেউক ভোট দিম বুলি আশা ৰাখিছো। যিমান ডাঙৰ লিডাৰ আহক আমি ভোট নিদিও। আমার মুনমুন বাইদেউয়ে লাগে আমার মুনমুন বাইদেউ আমার হুক দুখত বান বাৰিষা যেতিয়া আহে মুনমুন বাইদেউক আমি লগ পাওঁ আমি ইয়াক এৰি কিনে আমি কাকো ভোট নিদিও। दा बे ससे भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना हमनो हाखाबाय जे बिआर फेरेंगा बिथाङा पर्बत जरा समष्टियाव माबायदि फिथाइ मोनगोन बिनिनो माखासे बिदिन्थिखौ बे भिडिअनि गेजेरजों नुखाबाय आरो बेल' नंबावा गोबाङानो बेफोरबायदि प्रेस मिट होबावगोन खौरांगिरिफोरनि सिगाङाव गोबां खोथा बुंबावगोन। दा बेखौ नायोब्ला बिथाङा ओरैबो गैया जागोनखौ एसे नुहुरखायो दानो। दा बे जानानै थांबाय। दा गुबुन मोनसे भिडिअआव फैदिनि जे गुबुन गुबुन दोलोखौ नागारनानै जेरै इउपिपिएल बिजेपि आरो जिएसपि गोबां बेबायदिनो दोलोफोरखौ नागारनानै आरो गोबांथार माहारियारि आफादफोरनिफ्रायबो गोबांथार दैदेनगिरिफोरानो गोबां आफादफोरखौ नागारनानै दिनै BPF हानजायाव लैहोर लैहोर हाबफैदों। दा बे हाबफैनायनि जाहोना मा बेखौ भिडिअनि गेजेरजों एसे नायदिनि। बेनो दुखुनांथावना जे खुंथाय बोलोआव थानायाव सरकारा नङा होमबा मानो फैनो गोनां जाखो बेखौ आसलते दिनै आं बुङाबाबो रायजो राजाफोरा मिथिखागौ जे आं मानो फैनांगौ जाखो। जे दिनै आं नुदों जे जिखिनि बाथ्रा बुंदोंमोन जोंनि बिटिआरनि CM प्रमद बर' बिथाङा जे गासै गामि गामि माखासे रायजो राजानि गांनाय उखैनायफोरखौ सुफुंगोन होनना बुंदोंमोन लामा बायदिसिना मावगोन होनना बुंदोंमोन गोरिब गुन्द्रा रायजो राजाफोरनो माबा माबि आसनि होगोन होनना बुंदोंमोन। नाथाय दिनै जों नुबाय गामि दथायाव थाङोब्ला जोङो खोनानो मोनो आरो रायजोफोरा बुङो बयबो ज' जाजायनो जे जिखिनि बिटिआर CM प्रमद बर' बिथाङा जिखिनि बाथ्रा होदोंमोन जे
गामि गामि जौगाथाय लाबोगोन गामि गामि हाबगोन गामि गामि माने जिखिनि अभाब अभियोग रायजो राजानि बेखौ सुफुंगोन होनना बुंदोंमोन खिन्थु दिनै रायजो राजा बिथांमोना गावबा गावनि खुगानिफ्रायनो बुंबाय जे UPPL सरकारजों जोंहा जेबो माने जौगानाय जों नुवाखै UPPL सरकारनि रायजो राजाफोरा ओमफ्राय दिनै जों गामि गामि हाबनानै नायोब्ला बयबो रायजो राजाफोरा बेखौनो बुङो जे गोदान सरकार परिबर्तननि नामाव जों भट होबाय खिन्थु जेबो परिबर्तन जायाखै होनना बुंदों जेबो जौगायाखै होनना बुंदों थ' गामि गामि हाबनानै जों मिथिबाय मा जे रायजो राजाफोरनि खुगानिफ्राय एबार जों BPF-नोल' भट होगोन रावनोबो होआ होनना बुंनायखाय जोंबो सानबाय मा जे होमबाथ' खुंथाय गोहोआव थानाय सरकारा दिनै मा मावखो मा मावाखै रायजोफोरासो मिथिसिगौ नङा होमबा बेखौथ' आं बुंनांगौ खोथा गैया नोंथांजों लोगोसे नोंथांनि हालामनिफ्राय फैबाय थानाय समाव माखासे दैदेनगिरि बा माखासे मददगिरिफोरा BPF हान्जायाव फैनायनि माबा मोनसे आसा दङ नामा? दङ निस्सय दङ मानोना दिनै जेरैबायदिहाय बाथौ खेराइ फेमिलि रिजर्टआव लैहोर एक्स एनडिबि माने कृषक मुक्ति संग्राम समिति UPPL बायदिसिना BJP दोलोनिफ्राय बायदिसिना दोलोनिफ्राय जेरैबायदि लैहोर जइन जाफैदों दिनैथ' मोजां सिम्पटम्स मोजां गुड साइन BPF-नि थाखाय नङाब्ला थ' बेनिखायनो आंबो बेखौ आसा खालामदों फैगोन डिसेम्बर दाननि गेजेरावनो जोंनि तामुलपुरावबो जों माखासे UPPL दोलोनिफ्राय माखासे वार्कार्सफोर माखासे जोंनि BPF-खौ मोजां मोनग्रा हास्थायग्रा बिथांमोनखौ जों लाबोनानै गोबां आरो जइन होबावनो सानदों दा बे ससे भिडिअखौ नायनानै रायजो राजा नोंथांमोना हमनो हाबाय जे फैगौ जिहेतु BTC इलेक्सन बा फैगौ जिहेतु MP इलेक्सन बेफोर इलेक्सनाव सोर सोरखौ हेफाजाब होगोन आरो सोर देरहागोन सोर जेनगोन बियो दा रोखा रोखा नुगासिनो दङ जाबोगासिनो दङ दा जों नेनानै थानांसिगोन उननि समफ्राव आरो माबायदि जाबावो दिनैनि भिडिअखौ आं गोलाव खालामनो सानाखै एसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ गोजोन्थों जय बर' हारिनि